लाजिनाया हेलौ लोगोफोर गोबाव समनि उनाव नोंथांमोन दिनैसो नुजादां गोबाव जाथारबायमोन खबर सबर माबोरै दं खोन्थाहरदो कमेन्टआव अननानै स्कुलाव दं आङो माने आङो माखासे जाहोननि थाखाय इउटुबखौनो दोनथ'बायमोन नाथाय दाख्लैनिफ्राय आङो स्टार्ट खालामफिनबाय एस एन स्टुडिअ बबेहाय नों आदाना आं स्कुलाव दङ भिडिअ हाउलि बड' मिडियाम हाइ स्कुलाव नै अफिसावनो दङ बाहेरायाव जिरायदों आं खामसालियाव नै दा मानि क्लास टाइम जाथ'वाखै बरिं मोनदों हाइ ब्र' हाउ आर इउ प्रमद ब्रह्म आइ एम गुड ब्र' मोजाङैनो दङ खबरा मोजां ना आदा दासान्दिनो अनफावरि एलय मोजां खबरा थिगानो बहानि नों आदानो आं चिरांनि ओमफ्राय हाउलियावसो दंफैयो आङो के एस एन नार्जारि हाउ आर इउ फ्रेन्ड आइ एम गुड ब्र' साहा फुदुंगासिनो नै आबौआ साहा फुदुंदों इउटुबाव लाइभ होदों आबौ आं ओइ नै मेदाम मोना सारमोना मिथिसार बसुमतारी सोर सोर सार दङ नायनि सारमोना माखासे क्लास लादों सानैल' दं मिथिसार बसुमतारी आदाया मा साबजेक्ट फोरोङो आं हिस्ट्रि फोरोङो केसेन नै जोंना मिसआ सासे नुगोन र' नुगोन आं खोन्थाहैनि इयो नैबे नै साइन्स मेदाम इयो नै नायनोनो नै मानसिफोर इयो साइन्स मेदाम नै बियो हिन्दी आरो हिस्ट्रिबो लायो सारा नै इयो नै मेदाम मोना नै नैबे आबौ नै जोंना मानसि गैया आबौ लाइभसो होदों इउटुबाव औ सारमोना माखासे फैथ'वाखै माने सोरबा माबा सोंबावनोबा सोंहरबावदो आं गोबाव जाबाय माने लाइभ होयिया दिनैसो नैबे इंलिस सार नै इयो नैबे जोंनि सार इंलिस बियो सोरबा माबा सोंबावबा सोंहरदो सोर सोंहरावगो अ माइ गड बा नोंथाङा नामा अ माइ गड बबे जायगायाव आरो मा स्कुलाव बियो बाक्सा गोलैयोना सार बाक्सानि माबा मैध' हाउलि बड' मिडियाम हाइ स्कुलाव बाक्सा डिस्ट्रिक्ट औ बि एड कलेजनि ओरै सानजाजों 2 किल'मिटार 3 किल'मिटारसो जागोनदां दुइ तिन औ नै मेदाम सासे फैबावगौ मिस सासे
अके लोगोफोर दोनथ'नोसै बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन।